खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि 22 किस्तिनि 2000 फैसा सोनायनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा मैयासो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा नोंथांमोननिसिम 2000 फैसाखौथ' सोनानै हरबाय नाथायबा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो बुंहरदों जों 2000 फैसाखौ दासिमबो मोनाखै होननानै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों गासिबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा जोंहा सरकारनि फारसेनिफ्राय मोनसे नोंथांमोननिसिम पस्ट फैदों आरो दा बेवहाय बुंहरदों नोंथांमोना गोबांनो पीएम किसाननि नैबे किस्तिनि फैसाफोरखौ मोननो हाया मानि थाखायनो नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ भेरिफाइ खालामैनि थाखायबो नोंथांमोना माने फैसाखौ मोना जाहैबाय दा बिनिफ्राय लेन्ड सिडिंखौ नोंथांमोना खालामैनि थाखाय जेनेबा नोङो गावबागावनि लेन्डनि रेकर्डखौ मोजाङै नोंथांमोना रिजल्भ खालामैनि थाखायबो नैबे पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मोना जाहैबाय दा नोंथांमोना बे लेन्ड सिडिंनि इसु एबा लेन्ड रेकर्डनि जा पेन्डिं जानानै थानाय इसुफोर दा बेखौ नोंथांमोना बहा थांनानै सुद्रायनो हागोन नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनानैसो बेखौ मावनो हागोन जायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थादों दा बिनिफ्राय गावनि स्टेटासखौ नोंथांमोना बहा नायबाय थानांगौनो नोंथांमोना पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नैबे पीएम किसाननि माबाखौ गावबागावनि स्टेटासखौ नायबाय थानांगौ जाहैबाय जेनेबा स्टेटासआव मायाबा मोनसे देखायोबा जाहाथे नोंथांमोना खामानिखौ मावना लानो हायो दा बिनि थाखाय नोंथांमोना पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै स्टेटासखौ नायबाय थानांगौ जाहैबाय दा बिनिफ्राय नोंथांमोननि नैबे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थानांगोन पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो थाखाय मालाबा नोंथांमोननिया मा जायो नोंथांमोना मोननै मोनथाम एकाउन्टखौ खुलिसिगोन नालाय बेंक एकाउन्टआ बेलेग बेलेग जासिगोन एचडीएफसी जासिगोन बबेबा एसबीआई जासिगोन बबेबा गावलिया बेंक जासिगोन नाथायबा आधाराथ' मोनसेल' बेंक एकाउन्टजों लिंक जायो नोंथांमोना मिथिखागौ नोङो जेनेबा एकाउन्टखौथ' नोङो आधार कार्डजों खुलिनो हायो नाथायबा मोनसेल' बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जायो दा बेहायनो लिंक खालामनाय समाव सोलाय सोल' जायो दा बेखौबो नोंथांमोना नोजोर होबानो जाबाय इकेवाइसि नोंथांमोना होनांगौ जायो इकेवाइसिया नोंथांमोना जेनेबा सिगाङाव होखांबाबो नोंथांमोना आरोबाव होफिनबावनांगौ जायो एसे अखा हादों अब्लाबा नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ एसे दावरावबाबो बानायनाय जाबाय नोंथांमोना इकेवाइसिखौ होथारनांगोन टाइम टु टाइम नोंथांमोना इकेवाइसि होबाय थानांगौ जायो बेखौ नोंथांमोना मिथिना ला दा बिनिफ्राय नोंथांमोननि बे मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना आपडेट खालामना ला जेनेबा सिगाङाव नोङो मबाइल नाम्बार होदोंमोन नाथायबा बे मबाइल नाम्बारा जेनेबा सिमा थैबाय दा अब्ला नोंथांमोना बोरै आपडेट मोनो पीएम किसाननि माबा मोनसे नोंनि बे मबाइलाव आपडेट फैबाबो नोंथांमोना जेबो खबरखौनो मोननाय नङा दा बेनिखायनो गावबागावनि मबाइल नाम्बारखौबो नोंथांमोना आपडेट खालामना ला जाहाथे नोंथांमोननिसिम डाइरेक्ट आपडेटआ फैयो पीएम किसान अफिसियेल बिथांमोननिफ्राय जेनेबा नोंनिया मा प्रब्लेम जानानै दं नोंनि बे गासैबो डिटेल्सखौ नोंनि बे मबाइलाव बिथांमोना हरगोन फैसा सोना हरसिगोनबाबो नोंथांमोननिसिम एसएमएस फैगोन मालाबा नोंनो ओटीपी नोङो होनांगौ जायोबा अब्लाबो नोंथाङा ओटीपीखौ होनो हागोन नङाबा ओटीपी होनो हायाबा नोङो जेबो आपडेट बेबादि नोंथांमोना खालामनोबो हाया दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम बेखौ दायो बुंहरनाय थाखाबाय नोंथांमोना मा खालाम गावबागावनि बे मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामना लाबानो जाबाय पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै आपडेट खालामनो हागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना बुंहरदों गोबांनो पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हायाखै आं नोंथांमोननिसिम मैया बुंहरखादोंमोन नोंथांमोना सोरबा एसे लेट जागोन फैसा मोननाय होननानै नाथायबा टेनसन लानांगौनि गोनांथि गैया पीएम किसाननि 22 किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना सिगाङाव मोनदोंबा नभेम्बर मासाव नोंथांमोना नैबे 22 किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन माखासेना बेंकआव एसे प्रसेसिं जायो दा बेनिखायनो एसे समा लागोन नोंथांमोना दिनैनि गेजेराव मोनजोबाबाबो गाबोन समफोर नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि किस्तिनि फैसा थाबथाना दङ सिगांनिफ्राय नोंथांमोना मोननो हाला आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखादोंमोन डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थानानै हानि गासैबो डकुमेन्टसखौ लांफाजोबबानो जाबाय जेरै नोंनि जामा बान्दि कपि हानि फाट्टा कपि खाजोना रसिद दंबा खाजोना रसिद लांजायो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दङबा लेन्ड हल्डिं लांजायो आधार कार्ड लांफा बेंक पासबुक नोंथांमोना लाना थांफाजोबबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ भेरिफाइ खालामना हो नोंनि बे माबाखौ लेन्ड सिडिंखौ नोंथाङा खालामनो थाखाय हो अब्लानो नोंनि बे भेरिफिकेशना साक्सेसफुल जागोन बिनि उनावनो नोङो पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोनफिननो हागोन नाथायबा मोनसे खोथा इकेवाइसिखौ नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव नोंथांमोना थांनानै खालामना लाहैनांगोन जायफोर नोंथांमोना इकेवाइसि होआखै नोंथांमोना आधारा बेंक एकाउन्टजों लिंक थानांगोन आधारा बेंक एकाउन्टजों लिंक थानांगोन दा अब्लासो नोंथांमोना किस्तिनि फैसाखौ मोनफिननो हागोन आरो जेसेबांखिनि थाबथाना थानाय किस्तिनि फैसा बेखौ नोंथांमोना मोनफिननो हागोन
आरो बिनिफ्राय मोनसे खोथाबावसो जोंनि नैबे आसामाव सिगाङाव 11 लाखनिबो बांसिन आबादारिफ्रा पिएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हायोमोन नाथायबा दायो बेसेबां मानसिया मोननो हायो 4 लाखनि एसेल' बांसिन मानसिफ्रा पिएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हायो दा मानि थाखाय बिथांमोना मोननो हायासै बाकिखिनि बांसिन मानसिफ्रानो मोननो हायासै मानि थाखाय नैबे माखासे खामानिखौ मावनानै लायैनि थाखाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना किस्तिनि फैसाखौ मोननो हायाखै पिएम किसाननि 2000 फैसाखौ मोननो हायाखै गोख्रैनो नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनानै खामानिखौ मावनानै लाहैजोबो जाहाथे नोंथांमोना इयुनाव पिएम किसान किस्तिनि फैसाखौ मोनबाय थानो हायो आरो नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरखायो पिएम किसाननि किस्तिनि फैसा बारायखागोनखा इलेक्सननि उनाव नोंथांमोना नायबानो जाबाय आसाम सरकाराबो नोंथांमोननिसिम पिएम किसानाव फैसा सोना होगोन होननानै रादाय होखागोन बेखौ इलेक्सननि समाव नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया दाथ' नोंथांमोना 2000 फैसा मोननो हायो बियो बारायनानै 3000 जानो हागौ नङाबा 4000 जानो हागौ जोंनि नैबे आसामनिया आसाम सरकारा जुदि नोंथांमोननिसिम रादायखौ होयोबा दा रादायखौ होगोन बायदि आं मोनदों दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना पिएम किसाननि फैसा मोननाया बन्द जाबायबा नोंथांमोना गोख्रैनो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो माने किस्तिनि फैसाखौ मोनबाय थानो हायो जायफोर नोंथांमोना मोनाखै नोंथांमोना दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोनाव दायो फैसा हाबफैथ'वाखै नोंथांमोना टेनसन लानो नाङा गावबागावनि स्टेटासखौ नोंथांमोना नाय एफटिअ प्रसिडा येस जाखो ना न' जाखो बेखौ नोंथांमोना नाय मानो होनोबा एफटिअ प्रसिडा नोंनिया येस जानाय जानांगोन पिएम किसान किस्तिनि फैसाखौ नोंथांमोननो मोननो थाखाय दा बेनिखायनो गावबागावनि स्टेटासखौ आं नोंथांमोनखौ नायबाय थानो मानि थाखाय खावलायो जाहाथे नोंथांमोना नायनो हायो एफटिअ प्रसिडा येस जाखो ना मा जाखो मा स्टेटासाव नोंनिया देखायदों टेम्परारिलि इनएलिजिबिलिटियावसो गोलैबाय नामा दा बेफोरखौ नोंथांमोना बहा थांनानै मिथिनो हागोन स्टेटासाव नायबासो नोंथांमोना मिथिनो हायो दा बेनिखायनो जुदि टेम्परारिलि इनएलिजिबिलिटि केटेगरियाव नोंनिखौ सोनानै दोनबायबा नोंथांमोना किस्तिनि फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेखौ नोंथांमोना मिथिबानो जाबाय आरो जुदि जेनेबा नोंनिया टेम्परारिलि इनएलिजिबिलिटियाव गोलैदोंबाबो नों बेखौ जेबो खामानि मावनो हाया सरकारासो बेखौ उनाव डिसिसन लानानै नोंनिसिम माबाखौ हरगोन आपडेटखौ हरगोन जेनेबा नोंनिया पार्मानेन्टलि इनएलिजिबिलिटि नोंनिया जाखो ना बिथांमोना जेबो नङा नोङो इलिजिबिलिटिखामोन नोङो मोननांगौ जयगथा दंखायो होननानै सरकारा जुदि फैसाखौ हरफिनोबा जोबोद मोजां दा बेनिखायनो नोङो जेबो खामानिखौ मावनो हाया सरकारासो बेखौ डिसिसन लागोन दा बेखौ नोंथांमोना दायो निसय गासैबो मिथिना मोनबाय जानांगौ दानिया नोंथांमोना भिडिअखौ मोजां कमेन्ट खालामना खोन्थाहरदो सोर सोर नोंथांमोना पिएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हागौ आरो सोर सोर फैसाखौ नोंथांमोना मोननो हायाखै बिनि बागै भिडिअखौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय दानिया बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो पिएम किसाननियानो जा बायदि बायदि स्किमफोरनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो नैबे चेनेलखौ गासिबो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अखा एसे हाबाय थादों दा बेनिखायनो आंबो नोंथांमोननिसिम हाखु दाखुयैबाबो नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना आवाजखौ मोजाङै बारा खोनायाबाबो नोंथांमोननिसिम आं माखासे आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों